जों मोख्राजों आरो फिसिदोंमोन ओमफ्राय गलेरनि हिन्जावा बिराद मोख्रानि बिखाखौ जानो लुबैदोंसै आरो दानिया आफेल बिफांखौ आफेल फिथाइखौ मोनजानायबाय दा मोनजानायनानै सानदोंनो बिराद गोथाव होमब्लाथ' बिनि बिखाया बे आफेल जाबाय थानाया खम गोथावसिन जानाय आयै ओमफ्राय बे गलेरा फिसायखौ बुंनायखाय बे सुखिखौ लिंना लाबो बिनि बिखाखौ मोनजायाला आं एखेबारे सेसखा नांगौला माबा मोनसे लाबो नोंनि बिखाखौलाबो होनांगोन होनबायना ओमफ्राय गलेरा लिंना लायनानै लाबोबाय लाबोनानै खोन्थाबोआ सुखि होननानैल' रायलायबोयो गोदै ओमफ्राय लाङै आंथ' उफाय गैले सुखे दै गेजेराव बिफां दंमोननो ओमफ्राय बेखौ लांबाय सुखे आंथ' दिनै नोंनि बिखाखौ आंनि हिन्जावनोसो जाहोनांगोनसै नों आफेल जाबाय थानायखाय आफेला गोथावखाय होमब्ला बिनि बिखा खम गोथाव जागोन होननानै जानो गिदों उफाय गैयाव थगायना लाबोनांबाय आं सुखेनो हाब्लाथ' उफाय गैले आयै मा थगायना मा खालामबाय आंखौ सेसखाय साव गोनां जादों नोङो ओमफ्राय दे माथो उफाय गैया उनाव मिनिबाय हाब सुखे बिखा जानो नागिरबाय दानि खुसि जाबाय मानसिया औ सुखे बिराद भुल खालामबाय दहर सिगांनो खोन्थायोमोनला नोंथाङाथ' खोन्थासै सिगाङाव खोन्थायोमोनला आं लाबोगौमोन बिखाखौथ' गोजौसो दोनबोबाय आं दाथ' लायनानैसै बे थाथ' र' सुखे गाखोलांनानै उनाव ओंखारखासै ओमफ्राय हाब्रामा ज्राव बारहरनानै ब्लद दाने गलेरा बिखा जानो नागिरदोंमोन सालाखि थगायना ब्लद आंबो थगायथ'सै ब्लद दहाय बिथां सुजित बुंनाय बायदि बिथाङा रोजाबनांगौ दानिया जाबाय जादो नोङो बिखाखौ आं एसे बोथोरजों हानायलाय एसे हाबस्लायनोसै आं माने बयनिबो आखायाव माने केमेरा दंसै नालाय अननानै फट' खेबा लांगौ नामा ओमफ्राय खावलायबाय मा सरिया माबे होनदोंमोन मैया जायखिया मानिनानै लाबाय आङो ओमफ्राय दहाय जों बे बे मोखां खन्थेबायगोन ना